जोंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो जेन जोंलाय बर' खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दिन्थिफुंथाय चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय माने दिनै जोंहानाव आलासि फैगासिनो आरो आलासिफोरा सोर बेखौ दा उनावहाय देखायगोन नोंथांमोना बयबो सिनायखायो आलासिखौ बेनिखायनो आङो दा उनावहाय खोन्थासिगोन आरो आलासिखौ ओमफ्राय दा बिसोरनि थाखायनो मायाबा खावलायबोलायबायहाय लामा लामानो मालाय भिडिअ लाफुनाय समावसो लटारिनो ओमफ्राय आङो बिसोरनि थाखाय खाम मैगं संखांजोबखाबाय हिमांसि बिमाजों आंजों हिमांसि बिमाया आंनो जगार खालामना होबाय ओमफ्राय आं संबाय बिदिनो जों सानैजोंनो मावखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा आङो मा संखो बिसोरनि थाखाय एसे देखायनोसै आं संनाय मानायफोरखौ सिगाङाव भिडिअ लाबाय थानाय जायासै गामाखालि माबारै सङोमोन दिनैबो बेबायदिनो संदों नालाय बेनिखायनो आं एसांबो संबाय थानाय मानायफोरखौ भिडिअ लायासै आरो बारा सोलाबबो लायानाय भिडिअ लाबाय थानो हमना होग्रा थाबाय मोजां जायो नाथाय हमना होग्राबो गैयामोन मोजाङै बेस्थ'मोन ओमफ्रायो मा संख्रि एसे देखायनोसै आरोना नै जामुटा देलायगासिनो आलासि फैगोनखाय आं आलासिफोरासो खिथाथ'वाखैनो बे मटर पाउडार मोजां मुखुनि मोखाङा दाबोर बायदि गुवारखा अखाफोर मोखां नोंना अखाफोर मोखां आंना हाथरखि मोखां नङा होनब्ला नोंना एसेनि गुवार आंना एसेनि दिनैनि आइटेमा मा बेखौ एसे देखायलायनोसै ओरैनोथ' बारा गैया सिम्पोल आइटेम नै बेखिनियानो अब्लाबो देखायनोसै आरोना नैबेखौ फिथा बानायनो लानानै दोनदों ओमफ्राय नै बियो साहा फुदुंनो गाइखेर ओमफ्राय बियो माबा ब्रकलिजों आलुजों भाजा ओमफ्राय नै बेयावहाय फान्थाव बाथोन ओमफ्राय नै बेयाव बिलाथिजों ना फिसाजों अनला ओमफ्राय नै बियो पापर ओमफ्राय बे सिङाव मा दंमोनथाय माबा बिन भाजा ओमफ्राय बेयाव थुन जाबाय एखेबो हाला बेयावहाय नै लाइ भाजा ओमफ्राय बेयावहाय मा भाजा बेखौबो एसे बेखेवनानै देखायनोसै र' ना भाजा नै राननासो थालायलायबायदां ना भाजाया गुसु जानानै ओमफ्राय खामखौ संथ'वाखै दा मा संसै गथ'फोर गेलेगासिनो नालाय जोंहानाव जि दावरावखा ओमफ्राय गारिखौ Vlogar aja. Tuh. Weh. Oh, welcome. Johar. नै बिथिंजाय जाहामुथु आलासिफोरजों साहा लोंफादों ओमफ्राय नै इथिंजाय फेमास सिंगार धनन्जय तालिया ओमफ्राय मा नाम दे हा लकेश्वर
गामियासो आं बारा ओमफ्राय नै बिथिंजाय लकेसर फंबाय फेमास सिंगारजों फैफादों बिथाङा ओमफ्राय नै नोंना उकिला मोनना उकिला एक्ट्रिस तालिया ओमफ्राय नै बिथिंजाय दैमु एक्ट्रिस तालिया ओमफ्राय नै बिथिंजाय मिथि एक्ट्रिस तालिया ओमफ्राय बिथिंजाय रायजोनि गुमै मिथिलाहानि मिथु एक्टर करियोग्राफार है माबा माबि आं मोनथिजोबलाहाय जिखि जाया आरो दा रिल्स नोंगो दा नंखागौ दे लोंग्रोदो सा लोगोफोर दोङो दायो गासिबो अनजि जाजोब्बाय माने बयनिबो बाजै अनजि ना बाजै अनजि रायजोनि बाजै अनजि जाजोब्बाय जोंबो ओमफ्राय दा दख'ना गासिबो अनजिनि गानजोब्बाय आरोखि ओमफ्राय गासिबो बिसोर पातला पातला गोजा मटु आरोना ओमफ्राय दायो जोङो थांनो लिडार आरो फैगोन ओमफ्राय दायो थांनोसै जोङो ना हमनो थांनोसै लोगोफोर अनजि मोनहानाव गासिबो हमना लांजोबनांगौ दे जागोन होमबाबो प्लास्टिकआव मनाखौ लांखादो गारि थिंखिया खुलिखोन बांसिन हागोन दा बिनो बिना आखाया गुवार ना आङो थानायानो नागाने आङो जेसांखौ मैसां लाना खारखागोन आं लोगोफोर फैबाय थादो जोंजों लोगोसे इन्जय खालामनोसै ना बारियाव ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव सापर्ट खालामनो दाबाव अनसुलि सनाया जि मोजां ब्लग लाबोयो बिराद मोजां दिनै बिसिनाव फैनानै बिराद मोजां मोनबाय आरो दा जों ना हमहैग्रोनोसै बिनि उनाव दा नाखौनो जाबावगोनसो जों लोगोफोर नाखौनो जाबावनानै आरो दा मोनायाव हारिमु बिलिफां फ्रियावनो नामा फ्रियावनो हारिमु बिलिफाङाव नै मिथि एक्ट्रिसआ मेथाइ खनगोन मोसागोन दैमु एक्ट्रिसआ मोसागोन ओमफ्राय आं बारफागोन जोंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो जेन जोंलाय बर' गोसो होफ्रा जि दानायावलाय जोंलाय जेना जाबाय दे फट' जाबाय आं नाय फट' लादों नाय लोगोफोर दायो जोंहा ना गुरहैनोसै नै जों ना हमनो थांबाय फाइनबा फायदो बेलाय थांगासिनो नै ना हमनो थांग्राफोरा एकदम मोसापारा जानानै थांनो ओंखारबाय जोङो साकापारा जानानै मोसादो दे माबा मोसाबाय दा उनाव लोगो मोनगोन आगै थांगासिनो मोनहैथारसिगोन बारा गोजानबो नंखाया जोंहा मोनसे गान मोसानांगौ दे दिनै बे गानखौ दे मोसाखानोसै जोंहा हमसै जि हमनो लुगैथारबाय आं बेसे गेर मोनखो हरबाय ओमफ्राय बिदिखौ केजि हरबायनो आरो फिथिख्रिखौ फ्राय जानो मैथायाव गारसननानै जानो जोंबो हमसिथ'दो बोखांनो हो नोङो हमदो माया दुरबल जाबाय ओरैबो लांखादो नोंसोर सोखाबाय बेफारि फैबाय लांखानोसैनो दे बारले आं दहाय नों खादा बिहरनाय गावगोनलै माबा दङ
दोसे आरो नै बारलिबो दं बारलि लोगोफोर बारलि बे नाखौ नों बिदि हमदों खावैखौ खेबसेन बास्केटसो हमखागोन र' इखो Jem chơi nữa thua là đưa. Nungan jeng sing apa dah. Koisri. Anji. Pas saya menai nuali. Pas saya menai nuali. Teman, macam aglau. Ya. Ya, dia sedang. Ini sudah. Bukan nasi. Ikin ditambah. Tambah susu. Kayak aku mak. Kayak li. Epa goजौ थानाय नङाले. थांनायबो जों बे लाबोनाय आंजियाव. थांनो फैलिनायाव. मासुरि आसुरि. कामनाय. Teman dia. Kayak li deglek. Kamu biasa sih bukan aku menhamna ini. Salah lagi ya. Ready? Hei, đây lại. Lên thì để chứ được. Tamam nane. Tensionane gaya, bidi dubliau mane pokrik persa dauna dulu batai dokel dayar. Lu mane mama gaya yau. Investment gaya. Dana gaya, chemical gaya, aram mar. Surya kau gitu. Yau gau ba, tinggal gau ba. Kau le amane, nang ban harus trip berap dong nalar. Nanti gini ya. Jaga kasih pukul ke pisang udah. Itu nayang. Mohon sih kal khasigan.
Thanks Mithi. आबैया हौनि सासेयाव हमनो हायाखैदां फाय वाजुलिङो ओमफ्राय रायजोनि बागान बे हेपिनेसखौ होनायनि थाखाय आरोना बेफोरबो मोनसे बिराद मोजां मोनो आरो नालाय आरो इदि आरो बहा मोनबाय थागोन ना ओंखायनो मोनबाय थानो गोसोआव थागोन आरो बेफोर मोमेन्टखौसो बे मोमेन्टखौ होनायनि थाखाय थेंक इउ फायदो दे नोंलाय मा बुङो बुलायलायबाय नै आंनिया बेसागा मा नांगौ नै जों हमनाया जों हमनाय नाया बेयाव दं आंजि एसे नै मा खालामदों नाफोरखौ आहा नाया ओइथिबो दंबावोसो ओइथि थां नोङो माय गड नै अन्थायासो बारा दां अन्थायासो बारा दां नै जाबाय थाथोसै थादो दे नोंसोरो बेयाव होनदो थाथ' जोङो ओइथि थांना माइनि थाबाय हेल' खुलुमबाय दिनै नै अनजिमा बिथां धोनस्रि फुंखामोननाव एक्ट्रिस मिथि नार्जारि फैदों आरो लोगोसे ना हमनो फैदों दं ना हमनो होननानै फैदों नाथाय आं ना हमगोन होननानै आं सानाखैमोन मोजां मिथियाखैमोन नालाय बिनि थाखायनो नै बिदि फैनांबाय आङो ओमफ्राय बिसोरो ना हमनाया हाबु जाजोब्बाय दागा नोंबो हमफैनो हागौमोन न' दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों एक्ट्रिस बेबो ना हमनाय टाइमाव हाब्रु दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों जोबोद मोजां मोनदों लोगो मोननानै माबा मा होनो हाब्रु टाइमावसो लोगो मोनबाय आरोखि आंनि ग्रुपआवहाय दसे उनावहाय मोजां ड्रेस खालामनानै लोगो हमफिनगोन दे आब'आ माखौबा बुंदो आंनि मा होनो इनि अनजिमोननाव फैनायाव ना हमनो बिदिनो बेरायथावथाव ओमफ्राय नाबो खारदों नालाय बिसा हमनो फैदो आरो ओमफ्राय जोंबाय एन्जय खालामबाय थिगसे ओमफ्राय आगैनि ब्लगावबो नुजाबाय सापर्ट खालामदो आगैखौबो गोदान चेनेल खोमा ना चेनेलखौ आगैनि चेनेलखौ सापर्ट खालामदो बयबो लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होदो नामा थेंक इउ दायो जोङो नै अनजिमानि माबायाव फैदों माबायाव बारियाव सापर्ट माबाना देमसि सापर्ट नेट मोननो र खाथियाव थांना आखाइ हाबनानै दैया थान्दाथार जोङो ना हमनाया आयौ खर'आ ओमफ्राय ना हमखांनानै जोंहा दुब्लियावनो मेचिन दंखायो नालाय बेजों एसे सुस्र'बाय आरो ओरैनोथ' जोंना हाब्रुआ बिराद रोजा नांबायमोन बिनिखायनो एसे सुस्र'नानै लाबाय ओमफ्रायथ' जोङो दहाय गारिजोंसो फैदोंमोन ना जोङो दायो आथिंजोंसो थांनांसिगोन गारियाबो लेथ्रा जागोन नालाय बिनिखायनो जोङो दायो आथिंजों थांसै आरो ओमफ्रायथ' आलासिफोरा खामबो जायाखै नालाय बिसोर ना हमग्रोनो होननानै बुंनायखाय ना हमनो लाबोबाय ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांफिननोसै खाम जाहैनोसै मा ओंख्रि संदो बेखौथ' दहायनो एसे देखायबायमोन ओमफ्राय दा जानायावबो एसे देखायबावनोसै आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर दा मोनायावहाय एसे हारिमु बिलिफांबो लानो सानबावदों जाहैगोन ना जाहैला मिथिला आरोना हारिमु बिलिफां सेल्फि लोगोसे स्ट्रेन शेयारबो खालामो आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे प्रडाक्टखौ नांगौबा नोंथांमोना मामा आर्थनि अमेजिं नाइक मोसाबो लामा ब्लगानो ब्लग बेरफुजोबसिगोन ब्लग मास्टार जाजोबसिगोन पुलिसफोरा नायनो फैलायलायबाय मा जादों खाथियाव होननानै आरो हमबावनो मोनथो नेक्स्ट टाइम हमबावनांगौ ना जोंहा टाइमार रायजोनि फुख्रि ना मा रायजोनि नङा जोंहानि फैदो बाय बाय पिया बाय बाय
जोंनि खावलायनाय बायदियै माने जोंहानाव मिथि नार्जारि आरो मिथु नार्जारि लोगोसे धनन्जय दैमु आरो फंबाय बिनानाव सानै बिथांमोना जों लेंहरनाय लेखायै फैबाय बिनि थाखाय साबायखर बावबाय बिथांमोना जोबोद ना हमबाय जोंहानाव गोजोननाय थाबाय माने बुरजा ना हमना गालांनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दा जों ओंखाम बोथिसे जाहोनो हाबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दाथ' आरो जों हरनो थाखाय जेबो गैया जों माने आर'नाइ गांसे आर'नाइ हरबा मा जायो बावबाय आरो Anji ada kan tinggal nggak? Wah mana ekilogi film mana nih kesennya menbayar ada kostum menbayar जोंथ' खस्थ' मोनाखै नोंसोरसो खस्थ' मोनबाय खोमा बिराद मोजां मोनबाय जोङो enjoyment momentखौ मोनबाय जोङो reels बानायबाय जोङो ना हमबाय जोङो जिग ना हमबाय माने ओमफ्राय थेंगोना ना गावजालायबाय माने experience खालामबाय थेंगोनानि गावजानायखौ ना ओमफ्राय सिंगिथ' गैयामोन खिन्थु दै सिंगि थाया इयाव बारा बारलि फिथिख्रि मावा थेंगोना खावै ओमफ्राय लास्टआव आंनि खावलायनाय आरोना एकदम ससे मुथुआ गिटार दामगोन धनन्जय मेथाइ खनगोन हारिमु बिलिफां एकदम ससे हारिमु आं बुंबाय थादों ना ब्लगाव हारिमु बिलिफां हारिमु सानैथ' खनदो नोंसोरो दे माने बे समावहाय साडेनलि मेथाइ दोंसे खननो होनायलाय मा खनगोन मा थागोन जाबाय अब्लाबो आलायारन खननो खावलायदों आदाया एसे खनगोन आब'आबो खनफागोन नामा माने दामनायाथ' मोजांसिन थागोन बायदि मोनसै क्लासिकेल एसे थेवब्लाबो धनन्जयनि उन आदसा बे मेथाइआ जोंहा अरुण नार्जारि सार बिथाङा खननाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन बे सावथुनखौबो जों साननैसोनि उनावनो नुनो थांगासिनो दङ दा दे एसे खननोसै आरो दे 1 2 3 go दे थांदो दे दे